मारै जाबावनांगौ मा गोदाव सोरावसो जाबाय जोंना गारि डिलिभार लानाया बागुलायबाय दा जालालै बारा लांफैजाया बावदा लांफैलै बावदा लांफै सोरनि रिल्स नायदों होनदों खनजितानि है जाय बिथांमोनहा मोजां कमेन्ट हरदों बिथांमोनहा गावसोर इउज खालामनानै मोननाय एक्सपिरियेन्सखौ शेयार खालामदों अबेया मोजां अबेया गाज्रि स' बिथांमोनखौ गोसो गोरबो सिंनिफ्राय धन्यबाद थेंक इउ माबायदि ट्रेक्टर गोराना ब्रादार ट्रेक्टराथ' मोजां ना औ जों दा लांनो नागिरबाय ट्रेक्टरखौ औ सान्तिपुरावबो बिल्डिं जाजोब्बाय नै सान्तिपुरावबो गोदान बिल्डिं हाबावगोन सान्तिपुरजों नांगोल लाबाय थिखोबाय Hey guys, welcome back to the Annie vlog दिनै जोंहा लाथारनोसै डिलिभारि गारिखौ नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ जों दा नै मोनद्र' दंफैग्रोयो खिन्थु बे फिक्स जागोन ना जाया मिन्थिया जायखिजाया दिनै डिलिभारि जागोन आरो गारिया देखायलांसै नोंथांमोना अबेखौ लानो माननाय जायो फिक्स अबेखौ फसायदों होनदों बुंलाय बेखौ हा बिराद मोजां बियो बिराद मोजां मोजां जागोन बेखौ फसायबाय नै लांसै नामा बेखौ नाय दामिखा हालेवनो खेबनोबा नांगोलाबो फिसा नांगोल गिदिरबावलै नै गिदिरनियानो सोलिबावो गिदिर नांगोलानो सोलिबावो ओमफ्राय नै बेबो मोनसे बेहा दाम खमसिननि जागोन बेहा 4x4 नङा बैहा 4x4 लोगोफोर फाइनाल जाहांहां नै डकुमेन्टस दासो साबमिट जागासिनो ने रा फाइनाल जाहांहां जाथारसै सनालेखायाव जाथोंसै होद खिन्थानांथ'वाब्रा दा भिडिअखौ स्किप खालामगोन ना सनालेखा लाबाय होननानै हाय 50,000 दिसो हेलौ लोगोफोर दिनै नेक्स्ट डे मैयाहाय गारिखौ डिलिभार खालामनो हायासै दा जों नै थांगासिनो दुब्लिजों थांगौ नांथाजोबनो गारिखौ दिनै नेक्स्ट डे मैयाहाय माने बेंकआव एसे जामेला जानानै एकाउन्ट माने हम भेरिफिकेसन जायाखै न' नायनो फैनांगौ बे मैया नायनो हास्लाबासै जों बुकिं खालामाखैमोन नालाय सिगां ओमफ्राय दिनै जों लायनो थांगासिनो दिनै दहाय फुङाव फैबाय हम भेरिफिकेसन जाबाय ओमफ्राय दा लन सेंसन जाबावनांगौ सेंसना गाबोन लासैनो जाबाय थासिगोन जों दा गारिखौ लानानै फैग्रोनोसै गावनि रिक्सआव आरो गावनि रिक्सआव ना माने दा इन्सुरेन्सबो माबा जेबो क्लेम जायानो बायसान्स माबा मोनसे जायोबा ना जों गावनि खुद रिक्सआव लाना फैग्रोनोसै हानो हाला एक्साइटेड जाबाय माखौ जों बुक खालामबोदों नोंथांमोना नुसिगोन दसे उनावनो भिडिअखौ लासै नायलांबाय थादो खिन्थालांगासिनो जों दा नै सान्तिपुरनिफ्राय विंगारजों थांसै मानोना जों सानैल' जों गारि लायाखिसै दिनै गारि लानानै फैनायनि खोथा नालाय फिलफिलिजों सान्तिपुराव थांगासिनो सान्तिपुरनिफ्राय जों विंगारफोरजों मा मोनो पेसेन्जार गारिजों थांसै आरो नायलांबाय थादो आरो भिडिअखौ मोजां मोनोबा भिडिअखौ लाइक खालाम दाबाव दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामोबा साबस्क्राइब खालामबाव सान्तिपुरावबो बिल्डिं जाजोब्बाय नै सान्तिपुरावबो गोदान बिल्डिं हाबावगोन सान्तिपुरजों गासिबो मारुति श'रुम बाइक स्कुटि फैजोब्बाय नैबे बाजारसालि सान्तिपुरनि सुनिबार बाजारल' जायो लोगोफोर थांलाय फैलाय नुबाय आं मा सालायदों थांलाय फैलाय मा जाबावनो गारियानो गैया सान्तिपुराव नै फिलफिलिखौनो होबाय आं बायनानै सालायबाय लायनोसै लाना फैनोसै गरम नालाय गरम जोंना ने माथो होना गजब बेइज्जती है टिकेट दानोसै आदा फैद' मैया टिकेट दानो थांनो नागिरनाया गोदान टिकेट लायफिनसै मोनबावगोन बे दिनैथ' नै टाइमा 11:30 जानोसै 11:30 मोनगोन ना मोनलाथाय मोननो हागौ खुनुरुखुम गांसेखौ थाथखाल जानाय नंला आरो बेनो आदामोननि न'आ ओमफ्राय सासे फैबावगासिनो बे आदानि फंबाय जों साब्रैजों लागायलांसै सोरनि रिल्स नायदों होनदों खनजितानि है आंजोंबो बिदि नायग्रा थायो नालाय हेलौ मिस्टार दैलै अभारटेक खालामबाय जोङो नाय लामाया नै बेबायदिनो लामाया बेबायदिनो बिराद गाज्रि सोरखौ लोगोफोर जों मोनफैबाय दसे उनाव देखायनोसै माखौ लामारखो दसे उनाव स' लोगोफोर जों दा दंफैयो सनालेखा साफागुरियावहाय स' सनालेखानिफ्राय सेलेक्ट जाबाय जोंना मैया सनालेखायाव बुक खालामलांदों हागौमानि माखासे एक्सपार्टफोरनाव सोंनानैबो नायबाय ओमफ्राय रिसार्च खालामबाय माखासे स'
जों दा ओंखायनो सनालिखाखौ सेलेक्ट खालामनाय जाबाय रायजोफोर नोंथांमोना मा होनो कमेन्टआव खोन्थाहरदो नोंथांमोना माबायदि मोनो सनालिखा कम्पानिखौ आरो नोंथाङाबो सनालिखा इउजारबा कमेन्टआव खोन्थाहरथार माबायदि बिनि पारफरमेन्सआ जों नोंथांमोननि कमेन्टखौ नायगोन लोगोफोर जोंना डकुमेन्ट्सनि भेलिडिटिनि थाखाय लेट जाबाय दासिमबो डिलिभार जाया 5:20 जागुलायबाय टाइमा ओमफ्राय नोंथांमोनाबो जुदि फाइनान्सआव गारि लायोबा आरोना डकुमेन्ट्सफोरखौ रेडि खालामजोबनानै लाखा बेंक चेकबुक पासबुक गासिबो रेडि नांगौ ओमफ्राय नोंहा हानि सार्टिफिकेट बायदिसिना गासिबो रेडि खालामनानै लाखा जाहाथे देरि जाया जों मैयासो एकाउन्ट गोदान खुलिनांगौलायबाय चेकबुक गैयिनि थाखाय स' नोंथांमोनाबो रेडि खालामनानै लाखा बेफोरखौ भटार कार्ड पेन कार्ड कारेन्ट लाइट बिल न'नि ओमफ्राय नोंना सिभिल स्क'रा मोजां जानांगोन 740 जाहाथे ल'ना थाब एप्रुभ जायो आरोना नोंना जेसेनो सिभिल स्क'रा मोजां एसेनो नोंहा थाब एप्रुभ जागोन ल'ना नोंथांमोना रेडि खालामजोबखा डकुमेन्ट्सफोरखौ जुदि फाइनान्सआव गारि लायोबा आरोना नङाबा बिदिनो बेले बेजे गोबाव ओरै थां बिराद देरि जायो आरोना टाइम पास जाबाय थायो माबायदि ट्रेक्टर गोराना ब्रादार ट्रेक्टराथ' मोजां ना औ जों दा लांनो नागिरबाय ट्रेक्टरखौ औ सासे लोगोनि आंनि नङा एसेबो नङा आंबो लागोन आरो बिथाङाबो लागोन हा बे दैया गोथौआव सालायजायो मानो होनबा बे एयार फिल्टारा गोजौआव दंना रोगाव थांलायबाय नै थांलायबाय मारै जाबावनांगौ मा गोदाव सोरावसो जाबाय जोंना गारि डिलिभार लानाया बागुलायबाय दा जालालै बारा लांफैजाया बावदा लांफै दा लांफैसो होनबाय नै जोंनानै जोंना ना मा होनो खामानि गैयालै बेयाव लांफैना माबा रिबन खानायाबो मालायनि बोराय बाहायगोन दा रिबनखौसो खेंबावबाय बै ट्रेक्टरनिखौ बिदिजों जागोन नालाय बे लोगोफोर जोंना नैबेनो सनालिखा RX 42 सिकन्दर 45 हर्स पावार 2891 सीसी इन्जिन 3 सिलिन्डार fuel injection बेनि loading capacity 1800 kg माने 2 टन almost आरो capacity 2 टनानो मोनसेमोन बेनि टायार साइजआ 14 9 28 14 9 28 माने 14 नाम्बार 14 नाम्बार लोगोसे 36 नाम्बार लटार ट्रलि गैया जों ट्रलि लायासै ट्रलिखौ केस पेमेन्टआव बायनोसै होननानै सेकेन्ड हेन्डफोर माने 1 लाखनि आरो लन एड जाबावगोन बेनिखायनो जों ट्रलिखौ लायासै जोंना मेन दामा लटारजों इन्जिनजों गोलैदों 8,90,000 8,90,000 दे लोगोफोर दाखालिहाय आं पावार ट्रेक 42 नि दाम बुंनाया मिस्टेक जादों बिराद हाथार फाथारावमोन दा बेनि दामा 8,90,000 ओमफ्राय जों डाउन पेमेन्ट होदों 3 लाख ओमफ्राय 3 लाख डाउन पेमेन्ट होबा 5,90,000 लन जादों जोंना 5,90,000 आव ओमफ्राय बडि इन्सुरेन्स हेनटेन गासै माबा माबि खालामनानै जोंना 14,540 थाखा किस्ति मासावहाय हरनांगौ 14,540 थाखा 60 मास माने 5 बोसोराव आरो 5 बोसोर 14,540 थाखा मासे हरनांगौ 5 बोसोर जोङो प्राइभेट फाइनान्सआव बानायासै HDFC बेंकआव लन खालामदों HDFC निफ्राय ओमफ्राय जोंना मा डकुमेन्ट्स नांखो होननानै बुङोबा डकुमेन्ट्सआ पेन कार्ड आधार कार्ड भटार कार्ड बेथ' कम्पालसरिखा ओमफ्राय लोगोसे लेन्ड हल्डिं लानांबाय ओमफ्राय लोगोसे उइटनेसआ दा न'खरनिखौनो होनांगौ आरो बिदाखौ उइटनेस खालामनाय जाबाय बिदाखौ उइटनेस खालामनानै दा बिदाया साइन होनो फैनांगौ आरो गाबोन जों गारिखौ दिनै लांगोरनोसै डिलिभार लाथारनोसै दिनै ज' फैबाय थानोबो सोलाबा लोगोफोर नै जोंना लटारा 36 माबायदि फिट जायो नोंथांमोना एसे खिन्थाहर कमेन्टआव ना 48 नांगौ ना 38 नांगौ बे सनालिखा 45 आव माया मोजां लटारा माने 36 जासिबाय नै माने गारिया प्रेसार मोनो होननानै नोंथांमोना एसे कमेन्टआव खोन्थाहर 36 जों माबायदि जागोन माने सोलायफैनो हायो होनना बुंदों आरो गाबोनफोर जुदि बाहायनो नाङा होनना बुंदों बाहायाबा सोलायफैफिन होननानै दा नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहर बे 36 नाम्बार लटारा बेयाव फिट जागोन ना जाया I know you told your friend you're not okay and tell me what's wrong and why you never said you felt that way and guess
Guess you're trying to stay strong and fake a smile until I look away. But I've known you too long, it hurts to watch your blue eyes fade. So guys, finally deliver जाबाय जोंना ओंखारसै मोनाखलायबाय टाइमा 7:51 एबार लासै मानबायलांसै नांगोल लाबाय थिखोबाय थांसै एबाराव थावाबो गैया नै सोलांसै बैयावहाय जों नै डिजेल सोनो नागिरदों पेट्रल पाम्पआवहाय बेसेबां जायो नायनोसै फुल टेंकि बेसेबां दामाथ' 88.45 जाबाय 49 लिटार हाबबाय 49 4,420 टाका नाया बुंबाय दा 4,420 टाका लोगोफोर जाय बिथांमोनहा मोजां कमेन्ट हरदों माने सेकेन्ड ब्लग चेनेलनिफ्राय लानानै बे मैया बुकिं खालामनाय भिडिअसिम माने गावसिनि एक्सपिरियेन्सखौ शेयार खालामदों जाय बिथांमोनहा माने बाहायखादों बे मेशिनखौ अबे मोजां अबे गाज्रि बिथांमोनहा गासिबो शेयार खालामदों बिथांमोनहा गावसोर इउज खालामनानै मोननाय एक्सपिरियेन्सखौ शेयार खालामदों अबेया मोजां अबेया गाज्रि स' बिथांमोनखौ गोसो गोरबो सिंनिफ्राय धन्यबाद थैंक यू सोरबा बुंदों पावार ट्रेकखौ ला माने पावार ट्रेक इउजारा बांसिन आरोना पावार ट्रेक इउजारनिफ्राय बांसिन नुनो मोनदों सापर्ट खालामग्रा पावार ट्रेकखौ स' आंनाबो सयसा पावार ट्रेकआनोमोन बे ब्लेक कालारखौ आं बिराद फसायखादोंमोन मेन खोथाया जाहैबाय बे ट्रेक्टरा आंनि नङा बे सासे लोगोनिसो बिथाङा फाइनान्सियेलनि बादै लननि बादै बारा आइडिया गैया लाफेराखै बिनि थाखायनो आं हेल्प खालामदों जागायजेननायनिफ्राय जोबजासिम आं हेल्प खालामबाय मा नांगौ मा मागौ ओमफ्राय माखासे द्लाम मिस्टेक दंमोन बिथांना नाम मिस्टेक बिमा बिफानि नाम मिस्टेक बिदा फंबायनि नाम मिस्टेक टाइटेल मिस्टेक बैसो मिस्टेक बिदिनो बायदिसिना जेंना दंमोन आरोना ओमफ्राय दा सल्भ जाबाय दासिमबो दिनैसिमबो सेंसन लेटार फैयाखै आरो दिनै थारिखआ 16 मे जाबाय 16 मे मैयाहाय जों न'आव लाबोदों दासिमबो सेंसन लेटारा फैयाखै फैगोन नाथाय HDFC निफ्राय लन खालामदोंना फैगोन माने बिथांहा HDFC आव मोजां खालि होननाया माने क्रेडिट कार्ड दंमोन बिथाङा सिगां बाहायोमोन दा क्ल'ज जाबाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लादो स' लोगो मोनसिगोन बिदिबा नेक्स्ट भिडिअआव बाय बाय